खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गसाइगावनि तेलिपारायाव सासे आइजोनि गोथै सह मोनदों। बरमायाव सासे नकल फरेस्ट अफिसार हमजादों। रायजोनि मोन 40 रेभिनिउ सार्कलआव थागिबि सुबुंफोराल' हा बायनो हागोन। मानकासारनि सानै जिनाहारि खालामग्रा लांसुनियाखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा। काछाराव 10 कौटि बेसेननि याबा टेब्लेट हमदों पुलिसआ। सिलचर लामा जाब्रबथायाव बिबौ फिसौजोनि जिउ खहा। साइरां एक्सप्रेसआव सानै ड्राग्स फालांगिरिफोरा 5 कौटि रांनि ड्राग्सजों हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिमुलतापुर पुलिस थानानि सिङाव तेलिपारानि माहारियारि राजा लामानि साखाथियाव सासे आइजोनि गोथै सह'खौ दिनै फुंनि समाव पुलिसआ बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे आइजोखौ सोनाब बेंगलनि आलिपुरदुवार जिल्लानि सामुतलानि थागिबि आरति देबनाथ होननानै सिनायथिनाय मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला आइजोआ देहायारि बेमारिजों मोगा-मोगि जानांनायमोन। जायगानि सुबुंफ्रा सन्देह खालामदों दि बेखौ माबेबा ट्राकजों सौग्रावनानै बेयावनो गारलांदोंमोन जानांगौ। पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सहैनानै गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेमनि थाखाय क'क्राझारसिम दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि बरमायाव हमनो हादों सासे नकल फरेस्ट अफिसार। समबारखालि बरमानि 27 नं हादरारि राजा लामायाव बाला रोगानाय डाम्पार ड्राइभारनि मबाइल सिख'ना रां दाबिनाय नकल फरेस्ट अफिसारखौ हमनो हादों बरमा पुलिसआ। बबेखानि हमजानाय नकल फरेस्ट अफिसारखौ अजय बैश्य होननानै सिनायथिदों। अजय बैश्यआ मुसलपुर बुनबारि गामिनि थागिरि। डाम्पार ड्राइभार आरो बिगोमाया एजाहार होनायनि उनावनो पुलिसआ अजय बैश्यखौ खायो। रिपर्ट बायदिब्ला अजय बैश्यआ गावखौनो हाग्रा बिफाननि मावख'गिरि होनना सिनायथि होनानै 27 नं हादरारि राजा लामायाव आयेन बेरेखायै रां बोखाङोमोन। अजय बैश्यआ सम गोसोम गाबनि स्कर्पिय' गारिखौबो बाहायोमोन। अजद होनाय बायदियै बे जाथाया समबारखालि हराव बरमायाव जादोंमोन। बाला रोगानाय गंसे डाम्पार ड्राइभारनिफ्राय गावखौनो फरेस्ट अफिसार होनना सिनायथि होनानै रां दाबिदोंमोन। बरमा पुलिसआ अजय बैश्यखौ गावनि जिम्मायाव लानानै जेरा खालामदों आरो बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। आसाम सोरखारा रायजोनि थागिबि सुबुंफोरनि हानि मोनथायखौ रैखाथि होनायनि थाखाय मोनसे गेदेर थांखि लादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिथिहोनाय बायदिब्ला रायजोनि मोन 40 रेभिनिउ सार्कलआव थागिबि सुबुंफोराल' हा-हु बायलाय-फानलाय खालामनायनि मोन्थाइ मोनगोन। अब्लाबो थामथि जोलैनि असमिया सुबुं जायोब्ला बे मोन 40 रेभिनिउ सार्कल ओनसोलफोराव हा बायनो एबा फाननो हागोन। बबेखानि मोन 40 रेभिनिउ सार्कलफोरनि गेजेराव बांसिनानो आफां आसामनि धुबरी, बरपेटा आरो गवालपारा जिल्लाफोराव थानाय थागिबि सुबुंफोरनि हाफोरखौ रैखाथि होनायनि थाखाय जर'खायै बे बिथांखिखौ लानाय जादों। बे खान्थिखौ मावफुंनो थाखाय रायजो सोरखारा गोख्रों आयेन लाबोगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बिजिरगिरि बिप्लब शर्मानि आय'गनि सुबुरुन बायदियै रायजो सोरखारा बे थांखिखौ लादों। आय'गनि सुबुरुन बायदियै सोरखारा आसामनि थागिबि हारिनि हा आरो मोनथायफोरखौ रैखाथि होनो थाखाय गोबां राहा लाबोगासिनो दं। जुदि बे गोदान आयेना बाहायजायो अब्ला मोन 40 सायख'जानाय रेभिनिउ सार्कलफोराव हा बायनाय आरो फाननायनि बेलायाव गोदान नेम बाहायजागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। 15 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ गुवाहाटी नोगोरमायाव लाबोना जिनाहारि खालामनाय केसआव मानकासारनि सानै लांसुनियाखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। हाटसिङिमारि जिल्ला बिजिरसालिनि बिजिरगिरि राजेश कुमार ट'डिया मंगलबारखालि सानै लांसुनियानि हेंथायै जोबथा राय फोसावनानै 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनायजों लोगोसे 30,000 रां जुरिमाना फोनाङो। बबेखानि 30,000 रां जुरिमानाखौ होनो हायाब्ला सरजाबनाय 1 बोसोर जोबथेसालिनि साजा सैनांगोन। उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि केसआव 20 बोसोर जोबथेसालिनि साजा मोननाय सानै लांसुनियाखौ मानकासार थाना ओनसोलनि पिपुलबारि गामिनि ममिन आलीनि फिसाज्ला इस्माइल हुसेन आरो इस्माइल आरो शाहिदुर रहमाननि फिसाज्ला आमिरुल हक एबा राजु होननानै सिनायथिदों। मख'नो गोनांदि 2022 मायथाइनि 5 जानुवारियाव सानै दायनिगिरिया 15 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ लांखारनानै गुवाहाटीयाव लाबोदोंमोन। दायनिगिरिफ्रा गुवाहाटीयाव हिन्जावसाखौ सानब्रैसिम जिनाहारि खालामदोंमोन। जाथायनि सानब्रैनि उनाव खारबान्दा पुलिसआ सिग्रोमनानै हिन्जावसाखौ रैखा खालामनायजों लोगोसे सानै दायनिगिरिखौ हमनो हायो। उनाव पक्स' आयेननि बे केसआ बिजिरसालियाव थाङो। काछार जिल्लानि दिगरखलाव आसाम पुलिसआ खमैबो 10 कौटि बेसेननि गासै 50,000 याबा टेब्लेट जब्द' खालामनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला पुलिस हान्जाया गोजाम एमपिआइ चेक पइन्टआव गंसे ट्राकखौ होबथाना सिग्रोमनायावनो बेफोर फेग्रा मुवाखौ दोनखोमानाय खथानिफ्राय बोखांनो मोन्दोंमोन। बे जब्द' खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ पुलिसआ खाना गावसोरनि आवथायाव लायो आरो फेग्रा मुवाया बबेनिफ्राय फैखो बेखौ मिथिनो नायबिजिरगासिनो दं। आयेन बेरेखा फेग्रा मुवाखौ दैथायहरनायाव जाफुंसारै होबथानो हानायनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम पुलिस हान्जाखौ बाख्नायदों।
सिलचर आइजल हादोरारि राजालामानि सेराव थानाय थलाइ पाकिबिलाव गंसे अट'रिक्सा आरो फरायसालि भेनजों मोगा-मोगि सौग्रावनायाव नखरसेनि 7 सोद्रोमाखौ लानानै थांनाय अट'रिक्सानि 3 बोसोरनि हिनजावसा आरो बिनि बिबौआ दुखुनांथावै जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ बाबुल उद्दिन आरो बिनि फिसौजो सुहाना आक्तार होननानै सिनायथिदों। खौरां मोननाय बायदिब्ला सिलचरनि पन्चायत र'डआव जानाय बाबुलनि नखरा अट'रिक्साजों थाला फारसे थांबाय थानाय समावनो पाकर बिलनि साखाथियाव गंसे फरायसालि भेनजों सौग्रावो। जाब्रबथायनि जाहोनाव उद्दिन आरो सुहानाया जायगायावनो दुखुनांथावै जिउ गोमायो आरो गुबुन सोद्रोमाफोराबो गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय सोद्रोमाफोरखौ सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दासान्दि फाहामथाय होगासिनो दं। जाथायनि खौरां मोननायनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव सहैना गोथै सह'खौ गोनांथार नायबिजिरनायनि थाखाय गावसोरनि आवथायाव बोखांना लायो आरो जाथायनि गुबै जाहोनखौ गुवारै मिथिनो नायबिजिरनायखौ जागायो। साइरां एक्सप्रेसआव नारक'टिक्स कन्ट्रल ब्युर'नि मोनसे हानजाया सिग्रोमना 2 ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हायो। हमजानाय दायनिगिरिफोरखौ करिमगन्जनि थागिरि मुर्ताजा आहमेद आरो मेहराजुल हक होननानै सिनायथिदों। स्रेड सुलुङाव खौरां मोननायनि उनाव एनसिबि हानजाया गोबां बिबांनि ड्राग्स दैथायहरनायखौ मिथिनो मोननायनि उनाव बे अपारेसनखौ खालामदोंमोन। सिग्रोमनाय समाव दायनिगिरिनिफ्राय ब्लेक मार्केटआव खमैबो 5 कौटि बेसेननि ड्राग्सखौ जब्द' खालामनो हायो। जब्द' खालामनाय ड्राग्सखौ दायनिगिरिया डिमापुरनिफ्राय लाबोना ओनसोलाव जगायना होनो थांखि लादोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। बे समाव बिबानगिरिफ्रा जब्द' खालामनाय ड्राग्सफ्रा बबेनिफ्राय फैनाय, बेयाव सोरनि आखाइ दं आरो बिसोरो मोनसे गिदिर ड्राग्स नेटवर्कजों सोमोन्दो दं नामा बेखौ गुवारै नायबिजिरगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।